जोङो बसगाव हाई स्कुल आरो बसगाव एम इ स्कुलनि बोसोरफोरखौ नायनानै खेबसेयैनो खोथा बुंनो थाङोब्ला एम इ स्कुला 78 इयार्स जाबायमोन नाथाय थेवब्लाबो 75 to 100 सेन्चुरिनि गेजेराव जायो नालाय डायमन्ड जोबब्लाबो जों डायमन्डखौनो फालिदों आरो जोंना बसगाव एम इ स्कुला 1947 एस्टाब्लिश जानाय आरो बे बसगाव हाई स्कुला 1975 एस्टाब्लिश जानाय दा बे मोननैबो समा खेबसेयैनो फैनायलाय दा जोङो बेखौहाय गाजा गोमजायै खुंनो होननानै लाहार फाहार खालामदों आरो बेवहाय जोंहा मोनसे गौरब दङ बे फरायसालियाव फरायनानै थांनाय गोबां फरायसाफोरा सोरबाया ट्राफिक एयार कन्ट्रल जाहैबाय सोरबा स्टेट बेंक मेनेजार जाबाय सोरबा प्रिन्सिपाल जाबाय सोरबा प्रफेसार जानानै दं दा बेफोरखौ जोङो मोनसे गेट टुगेदार एलुमनिफोरनि मोनसे गेट टुगेदार खालामना होनायनि मोनसे प्लेटफर्म खालामनो हायो नामा बेखौ साननानै जोङो गल्डेन जुबलिखौहाय फालिनाय जादों बेनि हाबाफारिजों लानानै जोङो बिसम्बि दिहुननाय जादों ट्राइलिंगुवेल बिसम्बि आरो जोङो कालचार प्रग्रामबो लाफानाय जादों बेनिफ्राय जोङो मास रेलिबो खालामबाय दा बेजोंनो जोङो मेसेज होनो सानोदि जोङो जाहाथे बे ओनसोलाव थानानै बे ओनसोलनि गासैबो फरायसा आरो गार्जेनफोरा जोंनि फरायसालिनि जौगानायनि थाखाय जाहाथे सेन्टिमेन्ट क्रियेट खालामनानै लानो हायो आरो जोङो गावनि गथ' गथायफोरखौ जाहाथे मोजाङै गाव बे फरायसालिखौ फोजौनायाव आरो बे फरायसालिनिफ्राय जे रोंनानै आरो इयुनाव गुबुन जोंनि फरायसाफ्रा जेरै जौगानो हादों बिदि जौगानो हायो बिदि हाबाफारि लायो बेखौनो मिजिंथिनानै जों गल्डेन जुबलिखौ फालिनाय जादों आरो आलासिया जोंनाव बेसिकेलि जोङो चिफ सारखौहाय लिंनो नागिरदोंमोन नाथाय गोबां आरो डाइरेक्टरफोरखौ लिंनो नागिरदोंमोन नाथाय दुर्भाग्यजनक एसेम्बलि जानायनि थाखाय जोंनाव आलासिफ्रा दिनै सफैनो हायाखिसै थेवब्लाबो जोंनाव दंफैयो दा बारग'एम सार सभाराम सार आरो लोगोसे फैगासिनो दं DI दा पबित्र कुमार हाज'वारि फैगासिनो दं आरो लोगोसे माखासे MCLAफ्रा फैगासिनो दं आरो जोंनावहाय दाख्लैनिफ्रायनो MCLAफ्रा फैनानै जोंजों जिरायनानै बे गल्डेन जुबलिनि सोमोन्दै सावरायनानै जोंखौ माने एनकारेज होफैदों बेनि थाखाय आङो दानि गभर्नमेन्ट सालायबाय थानाय गभर्नमेन्टखौबो साबायखर होयो जोंखौ एनकारेज होफैनायनि थाखाय आरो बे ओनसोलनि गासैबो रायजो राजा लकेल इन्टेलेक्सुयेल आरो बे एलुमनिफोरखौहाय आं रोजा रोजा साबायखर खावो जे दिनैनि बे हाबाफारिया जाफुंबाय होननानै आं सानो आरो बे स्कुला बे ओनसोलाव गायसनजानायनिफ्राय माबायदि सुबुं सम्पद दिहुननो हादों जेब्ला गायसनजेनदोंमोन बे समाव जोबोद हालोदा गाज्रिमोन बे ओनसोलनि लामा बे ओनसोलनि गासैबो जायगाफ्रानो फ्राय हाग्राबारिमोन आरो लामा थांलाय हान्था मेलानि जोबोद खस्थ'मोन गोजान थांनानै फरायनाया माखासे सुबुंफ्राल' फरायनो हायोमोन दा बै समनियाव मानसिफ्रा मेलेमाव खिलिखांनानै माखासे गोबां रुंसारि जालांबाय बिथांमोननि बिहोमाया दिनैबो गोसोखांजादों बेयाव बेनि थाखायनो जों मुंख्लं रुंसारि दाहा बावनायबो खालामदों आरो बिथांमोना जाहाथे सोरगोआवहाय आलो गोजोनै थानो हायो बेनि थाखाय जोंबो प्रग्रामखौ लादों आरो बै समाव जाय मानसिफ्रा बेखौ सानखांनानै गालांबाय बेखौ जोङो सनानि हांखोजों लिरजाथों होननानै जोङो सेन्टिमेन्ट लादों आरो फरायनांगौ आवगायलांनांगौ होननानै बुङो बे गल्डेन जुबलिनि गेजेरजों आं गाहाय फोरोंगिरि हिसाबै आं दा दायथ' मोननाय बाहार मोननाय गाहाय फोरोंगिरि आंनि मेसेजआ बेनो बे गल्डेन जुबलिनि थ्रुथे जोंना बेवहाय गोबां हाबाफारि दंमोन लिटारेरि कम्पिटिसनबो दंबावोमोन दा बेफोरजोंहाय गथ'फ्रा गोबां मोनसे लाभ जादों होननानै आं सानो आरो लोगोसे इयुनाव बेबायदिनो जाहाथे जोंनि फरायसाफ्रा मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लानानै गावखौ साखा खालामनानै सासे गोरों बेक्ति जेनुइन गोग्गो बेक्ति खालामनानै लानो हायो बेखौ मिजिंथिनानै जोङो आसा खालामो